हेलो लोगोफोर बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव बरायबाय गुवाहाटी यूनिभार्सिटीनि मक टेस्ट लाइभ सोलिगासिनो दङ नोंथांमोना टेस्ट खालामनो हागोन कुइसन पेपर माबोरैहाय डाउनलड खालामनांगौ आरो माबोरैहाय एन्सार स्क्रिप्ट आपल'ड खालामनांगौ नोंथांमोनाहाय खालामनो हागोन दा बेखौनो आं नोंथांमोननो जास्ट गाइडलाइन्स होनो नागिरदों जायफोरा नोंथांमोना एग्जाम लिरगोन यूजी पीजीआव नाथाय दायो पीजी लेभेलना मक टेस्ट लाइभआ सोलिगासिनो दङ नोंथांमोना प्रेक्टिस खालामनो हागोन आरो मारै खालामनांगौ दायो आंनियाव आइडि गैया बेनिखायनो आं सिङाव थांनानै खालामनो हानाय नङा थेवब्लाबो आं नोंथांमोननो माखासे गाइडलाइन्स होनो हागोन जे मारै खालामनांगौ नोंथांमोना एग्जाम लिरोब्ला दा बेनिखायनो फै जों थांनोसै गुवाहाटी यूनिभार्सिटीनि वेबसाइटआव दा माब्रै नोंथांमोना लगइन खालामगोन होनोब्ला नैबे लगइना ओंखारगोन आरो जेब्ला नोंथांमोना अनलाइन एग्जाम लिरगोन ना बेहाय लगइन खालामनानैसो एग्जामखौ नोंथांमोना लिरनो हागोन बा नोंथांमोना साबमिट खालामनो हागोन आरो कुइसन पेपर डाउनलड खालामनो हागोन दा बेनिखायनो गिबियाव नोंथांमोनाहाय बेहाय नोंथांमोननि रेजिस्ट्रेशन नाम्बारखौ होदो बेनिफ्राय मबाइल नाम्बारखौ होदो बेनिफ्राय नोंथांमोना डेट अफ बार्थखौ होनांगोन दा बे मबाइल नाम्बार होनोबा नोंथांमोना जितु फर्म फिलआप खालामदोंमोन ना बेहाय थानाय जानांगोन आरो रेजिस्टार जानाय जानांगोन होमबासो जागोन बेनिफ्राय नोंथांमोना साबमिटआव थुनांगोन बे साबमिटआव थुयोबानो बेनिफ्राय नोंथांमोनाहाय कुइसन पेपर डाउनलड खालामना लानो हासिगोन एग्जाम जानायनि 30 मिनिट सिगां आरो नोंथांमोना बेनिफ्रायनो साबमिट खालामहैनो हागोन नोंथांमोनाहा एग्जाम जोबनायनि 30 मिनिटनि उनाव आरो नोंथांमोना साबमिट खालामनायनि टाइमखौ होगोन 1 घन्टा होनाय जागोन दा जों बेनिखायनो थांनायसै बेसिकआव दा बेनिखायनो जों माब्रै नोंथांमोनाहाय एग्जाम लिरगोन बेहाय वेबसाइटआव फैनांगोन आरो बे web.guwahati.ac.in आव फैनांगोन आं नोंथांमोननि लिंकखौ होजोबदों डिसक्रिप्शनावहाय चेक खालामबानो जाबाय दा बेवहाय फैनानै नै मक टेस्ट पर्टेल इज लाइभ नाउ बेहाय बिदि ओंखारखागोन आरो जेब्ला नोंथांमोना एग्जाम लिरगोन आरो बेवहायबो बिदि ओंखारगोन नोंथांमोना अनलाइन पर्टेला बेहाय एक्टिभ जानाय देखायगोन जेब्ला एग्जामा जाथारगोन दा बेहाय मक टेस्ट आरोना बियो पर्टेल नोंथांमोना बे ग'आव थुनानै होदो बे ग'आव थुना होयोब्ला जोंना गेवना फैगोन मक टेस्टनि लाइभ नोंथांमोना मोनगोन दा बेहाय गाहायाव फैनानै नै बेबायदि मोनगोन मक टेस्ट पर्टेल दा बेनिफ्राय फैनानै फिडबेक होनो हागोन नोंथांमोना गोसोबा हरनो हागोन बेनिफ्राय दानिया अनलाइन मक टेस्टआव थुनानै होदो बे आखाइ नुदोंना बेहाय नोंथांमोना थुनानै हो बेनिफ्राय थुनाय लोगो लोगो नोंथांमोना माखासे गाइडलाइन्स मोनगोन बे गाइडलाइन्सखौ नोंथांमोना लानाया जोबोर गोनां बुजिनानै दा मारै एग्जाम लिरनांगौ बेहायनो गासैबो गाइडलाइन्स होनाय दङ दा आं बेखौनो नोंथांमोना देखायगोन नाथाय दायो आंनाव आइडि गैया नालाय आङो लगइन खालामनानै सिङाव हाबनो हायाखै आरो हानाय नङा दा हानायमोनब्ला आं नोंथांमोना मारैहाय आपल'ड खालामनांगौ आरो मारै डाउनलड खालामनांगौ होगौमोन जुदि नोंथांमोना सोरबाफोर इन्टारेस्टेड दङब्ला आइडि नाम्बार हरनो हागोन आं नोंथांमोना देखायनो हागोन नाथाय रिस्कि दङ नोंथांमोना मिथिखाबाय नङा होमब्ला जानला मोनला खालामजाया बेनिखायनो नोंथांमोना पार्सनेल हरबानो जाबाय जाय हरनो गोसो नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन आं नोंथांमोननो इमेल आइडि हरनो हागोन दा बेनिफ्राय इन्सट्राक्सन्स नायदो नोंथांमोना मा खालामनांगौ दा आं खिन्थानाय बादि सिगाङावनो नोंथांमोना नाम्बार 1आव मोनदों स्टुडेन्टआ लगइन खालामनांगोन आरो नोंथांमोननि आइडि नाम्बारखौ होनानै मबाइल नाम्बार आरो बेहाय दङ डेट अफ बार्थ आरो बेनिफ्राय रेजिस्ट्रेशन नाम्बारखौ होनांगोन बेनिफ्रायनो लगइन खालामनानै स्टुडेन्टफोराहाय नोंथांमोनहाय कुइसन पेपारखौ डाउनलड खालामना लानो हागोन बे जाहैबाय दायो मक टेस्टनि नोंथांमोनाबो खालामनो हागोन बेनिफ्राय जेब्ला एग्जाम जागोन सेम प्रसेस जागोन बेबायदिनो एग्जाम जानायनि 30 मिनिट सिगां नोंथांमोना कुइसन पेपारखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन दा नाम्बार 2आव होनदों बेखौनो लोगोफोर नोंथांमोना डाउनलड बा एन्सार शीट आपल'ड खालामनो हागोन आरो बेवहायनो अप्शन दंखायो जेब्ला नोंथांमोना लगइन खालामगोन ना अब्ला नोंथांमोना मोनखागोन आरो बेवहायनो साबजेक्टनि नाम थागोन आरो पेपारनि नोंथांमोना नाम मोनगोन पेपार कड थागोन दा बे जाबायना दानिया 3आव फैनाय लोगो लोगो नोंथांमोनाहाय मोनगोननो जेब्ला लगइन खालामगोन मोनसे डाउनलड खालामनायनि अप्शन मोनगोन आरो कलम मोनगोन बेनिफ्राय नोंथांमोना कुइसन पेपारखौ डाउनलड खालामना लानो हागोन दा जों नाम्बार 4आव फैयोब्ला नोंथांमोनाहाय नुयो लोगोफोर नोंथांमोना जास्ट एलाउ मोनगोन बेनो जाबाय नोंथांमोना आपल'ड खालामनायनि एलाउआ जाहैबाय अनलि 10 पेज नोंथांमोना हागोन बिनि बारा हानाय नङा होनना बुंदों सिंगल पिडिएफ फाइलखौ बिनिफ्राय बिनि एमबिआ 5 एमबिनि बारा जानो मोना होननानै लिरनाय दङ बेनिखायनो नोंथांमोना एमबिखौ खम खालामनांगोन आरो मारै एमबि खम खालामो आं नोंथांमोननो उनावहाय भिडिअ खालामगोन 5 एमबिनि खम खालामनाय बेखौ नोंथांमोना ब्लेक एन्ड व्हाइट स्केन खालामबासो 5 एमबि जायो एबा खम जायो बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ नायबाय था आं नेक्स्टआव लाना फैगोन दा बेनिफ्राय नाम्बार 5आव दङ लोगोफोर नोंथांमोना आपल'ड लिंकआ नै एक्टिभ जागोननो एग्जाम जोबनायनि 30 मिनिट्सनि उनावसो बे आपल'डनि नोंथांमोननि लिंकआ एक्टिभ जागोन अब्ला नोंथांमोना आपल'ड खालामनो हागोन आरो जेब्ला एक्टिभ जागोन अब्ला नोंथांमोननो टाइमखौ होनाय जागोन बेनो जाबाय 60 मिनिट नोंथांमोननो 1 घन्टा टाइम होनाय जागोन बे 1 घन्टायावनो नोंथांमोनाहाय साबमिट खालामनांगोन नोंथांमोननि एन्सार शीटखौ ओमफ्राय बिनि उनावबा क्ल'ज जागोन अट'मेटिक क्ल'ज जागोन बेनिखायनो हानाय नङा बेखायनो नोंथांमोना नेट गोनां जायगायाव थांनानै आपल'डखौ खालामबानो जाबाय दा बिनिफ्राय नाम्बार 6आव दङ लोगोफोर साइजआ नै स्केन खालामनायनि साइजआ होनदों नोंथांमोनाहाय पिडिएफ फाइल खालामनांगोन A4 साइजआव बुजिबायना लोगोफोर नोंथांमोना A4 साइजआव नोंथांमोना स्केन खालामनांगोन नोंथांमोननि एन्सार शीटखौ सिदा दोननानै स्केन खालामबानो जाबाय जाहाथे A4 साइज जायो नोंथांमोना मिथिखाबाय A4 साइजआ मा बुस्थु A4 साइज नोंथांमोना स्केन खालामनांगोन गासैबो पेजखौनो बिनिफ्राय गासैबो पेजावनो 1 2 3 सिरियल नाम्बार नोंथांमोना होलांनो दाबाव
दा बेनिफ्राय 7आव फैयो नोंथांमोना 7आव फैयोब्ला जायखिजाया मबाइल एप्स नोंथांमोनाहाय बे एप्सजोंनो जेनेरेट खालामना लानो हागोन PDF फाइलखौ जिखुनु जाया नोंथांमोना बे PDF फाइल खालामग्रा एप्स थायोना स्केन खालामनानै नोंथांमोना बेखौ बाहायनो हागोन होनना बुंदों बेनिफ्राय नोंथांमोना ट्राइ खालामनाङा फट' आरो इमेजाव नोंथांमोना PDF फाइल खालामनो बिदि खालामोबा साइजआ बारायोनो बेनिखायनो नोंथांमोनाहाय खालि PDF फाइल खालामा जाबाय डाइरेक्ट PDF फाइल खालाम दा बेखौनो होनदों लोगोफोर नोंथांमोना आपल'ड खालामनायाव जाहाथे खस्थ' मोना दा बेनिफ्राय 8आव फैयोब्ला मा नोंथांमोना क्रोम ब्राउजार इउज खालामनांगौनो बेनो जाबाय नै लोगोफोर नोंथांमोनाहाय बेनो जाबाय लेटेस्ट भार्जनआ मोजिला फायारफक्स बेनिफ्राय नैबेहाय गुगल क्रोम थायोना लोगोफोर नोंथांमोना जितु बांसिन इउज खालामो गुगल क्रोमावनो खालामबानो जाबाय जायफोरा मोजिला गैया बेनिफ्राय दानिया लास्टआव 9 दङना बे 9आव नोंथांमोना आइ एग्रीआव बेहाय टिक मार्क होनांगोन जेब्ला एग्जाम लिरगोन बेहाय टिक मार्क होनाय लोगो लोगो नोंथांमोना गाहायाव नुदों प्रसिड बे गाहायाव प्रसिडआव नोंथांमोना थुनानै हो अब्लानो नोंथांमोननि एग्जामनि लगइनआ फैगोन आरो अनलाइन एग्जाम नोंथांमोना होनो हागोन दा बेहाय आं थुबाय दा बेहाय थुनाय लोगो लोगो स्टुडेन्ट लगइन बिदि ओंखारबाय आं जितु फार्स्टआव नोंथांमोननो खिन्थादोंमोन बेहायनो दानिया बेनिफ्रायनो नोंथांमोना अनलाइन एग्जामखौ साबमिट खालामनो हासिगोन आरो कुइसन पेपारखौ डाउनलड खालामनो हासिगोन लगइन खालामनानै दा आंनाव आइडि गैया नालाय बेखायनो आं हायासै श' खालामनो बेहाय नोंथांमोननि नाम्बारखौ होदो बेहाय नाम्बारखौ होजोबनानै बे साबमिटआव थुबानो पेजआ गेवना फैगोन बेनिफ्राय नोंथांमोना कुइसन पेपार डाउनलड खालामनो हागोन आरो एन्सार शीटखौ नोंथांमोना आपल'ड खालामनो हागोन जोबोर इजि प्रसेस नोंथांमोना PDF फाइलखौ डाइरेक्ट आपल'ड खालामनो हागोन मोनसे अपसन थाखायो आं नोंथांमोननो बेखौ जुदि आइडि मोनोब्ला दायो देखायनो हागौमोन नाथाय आइडि गैयाना बेनिखायनो आं हायासै बेनिखायनो गाज्रि दामोन लोगोफोर जेब्ला नोंथांमोना हरनो गोसो एग्जाम जायगाना UGनि हरनो हागोन पार्सनेल मेसेज खालामनानै दायो UGना जाथ'वाखै मक टेस्ट लाइभआ दायो PGनि जागासिनो दङ नोंथांमोना जुदि PG मोनब्ला नोंथांमोना दायो प्रेक्टिस खालामनो हागौमोन आरो टाइमा नोंथांमोना 8टानिफ्राय 4टासिममोन नोंथांमोना दाबो खालामनो हागोन जुदि खालामनो गोसो दङब्ला जायफोर गुवाहाटी इउनिभार्सिटिनि आन्डाराव PG खालामगासिनो दङ स' लोगोफोर बेनोसैमोन दिनैनि आपडेटआ